Welcome back to my YouTube channel Bodokalyanmix YouTube channel नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे vlog भिडिअ गासिखौबो बरायफिननाय जाबाय। दिनैनि भिडिअ बेनो दि जोंनि गवालपारा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय श्री सूर्य हाजोआव पुजा जागासिनो दंमोन। बेवहायनो आं माखासे भिडिअ खालामलायदोंमोन। नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा दिनैनि भिडिअखौ नायलांनो हासिगोन। फैदो दानिया नायलांदोनि। फैयै फैयै जोङो फाइनालि सफैबाय। जोबोर मोजां नायनो जायगाया। गोबां जायगा दङ बेवहाय नायनो गोनां। बेवहाय फैबा नोंथांमोना बेयाव बे हारथिंजों सालायनाय नावाव नोंथांमोना गाखोनोबो हागोन। बेवहाय नै गोबां मानसिफोर फैदोंमोन। बेवहाय जों एसे सानजौफुआवनो थांदोंमोन नालाय ओंखायनो मानसिफ्रा बेसे फैयाखैमोन बे समाव। नाथाय जेब्ला मोनाबाय होमबा बुंनो नांगौ आरो मानसिजों मानसि सोगदावलायदोंमोन। नै इसोरखौ माबा मोनसे बुंनो होबाय इसोर माबा मिनिनानैसो थाबाय। Hai বন্ধুসকল, আমি এতিয়া ভিডিঅ'টো আৰম্ভ কৰোঁ। आं मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे जायगानि मुङा मानि थाखाय श्री सूर्य पाहार जानायनि गुबै जाहोना जादों बेवहाय गोदो गोदायनि मानसिफ्रा मानोना श्री सूर्य माने सान मोदायखौनो बेवहाय फुजिफुबाय थादोंमोन। ओंखायनो जानो हागौ बे जायगानि मुंखौबो श्री सूर्य पाहार दोनदोंमोन। दासिमबो खोनानाय बादिब्ला बे ओनसोलनि मानसिफ्रा दासिमबो बे खाथि खालानि मानसिफ्रा दासिमबो सान मोदायखौ फुजिबोबाय थायो होननानै खोनानो मोन्दों। ओंखायनो जानो हागौ बे जायगानि मुंखौबो श्री सूर्य पाहार दोनदों। लोगोफोर, बे जायगाया गुवाहाटी नोगोरनिफ्राय 132 किल'मिटार आरो गवालपारानिफ्राय वेस्टसिम 12 किल'मिटार थांब्लानो बे जायगाखौ मोनगोन। बेवहाय बायदि रोखोमनि शिवलिंगफोर नुनो मोननाय जायो गोदो गोदायनि, आरो बेवहाय बौद्ध स्तूप आरो हिन्दु धोरोमनि गोदो गोदायनि देव देवीनि मन्दिर आरो लोगोसे बौद्ध आरो जैन गोदो गोदायनि मन्दिर नुनो मोननाय जायो। बेवहाय मोनथाम रोखोम धोरोमनि नेरसोन नुनो मोननाय जायो। बेफोर मोदाय नेरसोनफ्रा 1 किल'मिटार जायगायावनो दंजोबो। बे जायगायावहाय मोनथिनाय आरो खोनानाय बादिब्ला आङो 99,999 शिवलिंग दं होननानै मानसिफ्रा बुङो आरो बे जायगायावहाय बेसांस्नि शिवलिंग दं होननानै। बेखौ लायनो आरो नैतिकासि खालामनो नागिरदोंमोन। बे खोथाया बेसे थार बेयाव शिवलिंगआ थारै बेसांस्नि दङ होननानै थारैनो रावबो बुंनो हायाखै। दा मोनथिनाय बादिब्ला 100 शिवलिंग मोननाय जादों आरो बे शिवलिंगआव नुनो मोननाय नेरसोनफ्रा बायदि महरनि आरो खायफाया फिसाथार आरो खायफाया गोमोथावना, माने गोबां नेरसोननि फारागथि नुनो मोननाय जायो।
नोंथांमोना फैब्ला बेवहाय जोबोर गोजोननाय मोनगोन आरो बे जायगायावहाय गोबां मोख्राफोरा बेवहाय थायो। ओमफ्राय जोङो गुजिनि मन्दिराव गाखोबाय। ओमफ्राय इसोरखौ लिंबाय, माबा हाथाइ दिखोनसो माबा हाला हालासो होनबाय। बेवहाय गोबां मोख्राफ्रा थायो। ओमफ्राय बेयाव थांब्ला मोनसे सांग्रांथि जानांगौ। माबाफोर लांबाय थाब्ला बेवहायनो मोख्राफ्रा मेथाइ जानाय मुवाफोरखौ थाबैनो लाना खारो आरो जों थांखालिबो इदिनो सासे गथ'निफ्राय मेथाइखौ लाना खारदोंमोन। ओमफ्राय बे गथ'आ जा गाबखाबाय। ओंखायनो सांग्राङैनो जानाय मुवाफोरखौ लाना थांनांगौ आरो जोबोर मोख्राफोर थायो नालाय। जायफ्रानोखि बे जायगायाव थांफेराखै नुफेराखै बे अन्थाइ सिंनि गुदुङाव मा दं होननानै सानबाय थानो हागौ। बे अन्थाइ सिंनि गुदुङावनो दोङो आकाखि गंगानि मोदायजोनि फुजिनाय थुलि। बेवहायनो थाङै थाङै मानसिफ्रा बे अन्थाइ सिंजों थांनानै बे आकाखि गंगा मोदायजोखौ फुजिनो बे सिङाव हाबलाङो। बे सिङावनो फुजारिफोराबो बेवहायनो थायो जनानै। बेबादिनो थाङो आरो खुलुमनो फुजियारिफ्रा। जानो हागौ बेफोरानो गोदो गोदायनि बायखोन्दा मन्दिरफोरनि नेरसोनफोरा। जानो हागौ बेफोरानो गोदो गोदायनि जावलांना दोननाय फुख्रि। बेफोरबादि नोंथांमोना गोदो गोदायनि बेफोरबादि नेरसोनफोरखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना फैनो हागोन। बियो जारिमिनारि मोनसे नायनो गोनां मोनसे जायगा। दिनैनि भिडिअ'आव आं नोंथांमोननो जा नुबाय आरो दिन्थिबाय मोनथिबाय बेफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामबाय। आं जा मोनथियो बेफोरखौ आं नोंथांमोननो फारियैनो बुंलांबाय। जेन आंनि दिन्थिनाय आरो बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला जेन नोंथांमोना आंखौ कमेन्ट सेक्सनाव बुंहरो, आंखौ जेन गावनि साननानै निमाहा होयो।